आयु देद्रायथारगोन खोमा जुथायानो जुथा गोदाना नै मामि नोंना आबैया मा लाबोदों नै दासो गिदिर जादों सुइटारा दासो जादोंना मामि नै लंपेन्टआबो जोंना गिदिर लाबोखाबाय दाख्लैना हामाखैमोन नालाय सोलायफिनदों नै दिनैना देनजा गिदिरखा दासो जादों ने मामि गस्लाया ने जुथाया बोरै हामगोन ना हामा नायनि आयु मासदिनो नाफाम बानायथावथाव नंलाना जिनो मोजां जाबाय स्र'नो मोजांसो जादों बाबायालाय देजोबनाङा देयाबालाय बेसेबां नाफाम जानो देग्लाव जानांगोन ना देनां मा होदों मा होदों बेयाव मा होनो इयाव एफान गैया बारा माबा आलु सामब्राम मोनसे टिक्की नांगौमोन आलुनि टिक्की नांगौ इयाव आलुनि फिथा दे जानोसै ओमफ्राय नैबेखौ मैथाजों नाजों संगोन मैथा रुनायाव गारनानै होगोन बेखौ एवा मैथाखौ माबाग्रोनोसै नाखौ गारना होनोसै दा बेखौ फाजा ओरैनो गाव गोजा जानोसै ओमफ्राय गावहा मालाबानो जाखांबावबाय नायलाय सिगांथार बियो जानोसै आंबो ना मैथाखौ थाव होआ रुखाबायसो डाइरेक्ट थाव होआ ओमफ्राय दा ना थुग्लिनानै गेब्लेबा थुग्लिनानै दै होनानै नाखौबो ओरैनो गारना होगोन रुनायासो गोथाव जायो गेन्द्रायाबाहाय दाउ आथिं गांखं खर' बेखौ एवसिगोन आयो बावसो फैबाय थाङाबो जों मोनसे न' मामि बेखौ दोनथ' हायाव बेनो होनाङा सायाव दोन आबैनो जुथा आबैनो ओमफ्राय जाफैग्रो गबनो बेखौ जाया नोङो मैथायाव खावसे होजोबनाङा नाखौ जानोसै नाखौ गोखा मोनजोबो पियासा आलुजों ना भाजा ना एवनाय जालायबाय नै फुरियाबो देन्जारखासो जोंना जं गोनांलाय आया फ्रिजआव दोननायनिमोन नै दहायनो खांनानै दोनदोंमोन आङो दाबो माबाबावा आंना मैथानाया नै मैथायानो बारा गेब्लेयासै दाबायदि मैथाया राबाय नालाय बारा गेब्लेला ओंखायनो नाखौ होनानै होनोसै र' आंना मैथानाया गांलाब गांजाब जाबाय गांलाब गांजाबाबो गोथाव मोदोमदों दोनदां दाउआ जानो लुबैदोंरा संग्राया जाबाय मोनखांजोब्बाय ओंखाम ओंख्रिया ओमफ्राय जोंना बै बायह्राथिं खामानि मावगासिनो आरोना हाजिरा होदों दंफां आरिखौ दानफैबाय आरो ना खावसे ओमफ्राय ओइ खाथिखौ वाल होसिगोन आरो ससे बा होनलायबाय नै है हामा बा होनालै बा होनबाय थायो बोले बा होननाय जायो आरो गावनिबा बोले बा
ओरैसो आब'मोनखौ बा होनलाय आब'मोनखौ दिनै आब'मोनखौ बा होनलाय बा होनलाय बागुरुम्बायाबो बा ओमफ्राय जिनोबाथाय बा ओमफ्राय बोलो बोलो बा सब बा बेना बा बागुरुम्बायाबो बा दं नालाय बा जालायो ओमफ्राय जै जि मोनबाथाय बा होनखाबाय आरो बा नंगौ आरो गावखौ माने ना बा होनसै आथायालाय बोरो आथाया आबैयालाय आबै होननाया आबैया बोरो